थैलांगोन आरो जेफोरा जु फैगोन जुफोरा बेयाव फिथाइ थायगोन थारमाने सेकेन्ड जेनेरेशनाव जोङो एसे एनै फिथाइ मोननो हागौ बेबायदिनो स' जेब्ला सेकेन्ड जेनेरेशनाबो मबाइलाव जाबायदि 2G 3G 4G दङ बेबायदिनो बिफां लाइफांनि बेलायावबो 2G 3G 4G दङ नोंथांमोना मिथिगौ ना आंबो मिथियामोन स्टाडि खालामबाय साननै सानथाम गोबां बेनि उनाव जा आं मिथिबाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों मोजां थारमाने जों जेब्ला माबा मोनसे खेथि खालामो होमबा बेनि बेगरनिफ्राय खिलि ओंखारो खिलिनिफ्राय लाइफां जायो बा दंफां जायो बिफां जायो बेनि उनाव बेयाव बिबार फैयो बिबारनिफ्राय फिथाइ जायो फिथाइखौ जों मोनो जों फिथाइखौ जायो दा बेयाव बिबारनि गोबां मिथिनो गोनां मुवा दङ बिबारा गोबां रोखोमनि थायो बेनिनो जों दिनै मोनथाम रोखोमनि बिबारनि सायाव रायलायगोन जिहेतु जों साइन्सनि मानसि नङा बिबारनि मोनथाम मोनसे फार्स्ट टाइपनि बिबारा जाबाय जोला बिबाराव खालि जोला खानायल' थायो आइ हप खानायखौनो बुङो जोला खानायल' थायो बेयाव जु खानाय थाया स' बिनिफ्राय फिथाइ जानो हाया बेनिफ्राय नैथि रोखोमनि बिबारा जाबाय जु खानाय बेयाव खालि जु खानायल' थायो बे जु खानायाव जुदि फिथाइ मोननांगौब्ला गुबुन जोला बिबारनिफ्राय हायना गुन्द्राया फैनानै बे जुआव गोग्लैफैब्लासो जों बेनिफ्राय फिथाइ मोननो हायो बेनिफ्राय थामथि रोखोमनि बिबारा जाबाय जोंनि बारसे बिबारावनो जु खानाय आरो जोला खानाय मोननैबो थायो बिसोर गावनो गाव हायना नांलायनो हायो बेखौ क्लास 7 ना 8 आव लाइफांनि सायाव मोजाङै होनाय दङ बेयाव नायब्ला बरिया मोजाङै मिथिनो मोनो स' बिनि उनावबो आरो गुबुन गुबुन दङ बेयो साइन्सआव थांसिगोन गिबियावनो माबा बारसे बिबारावनो गिबियाव जोला बेनिफ्राय लासै लासैनो सम जालांब्ला माबा जोला जालांनाय माबा अट'मेटिक माबाफोर दङ बेफोरखौ जों रायलायलाया दिनै स' दिनैनि जोंनि गिबि रायलायनायनि आयदाया जाबाय 3G काटिं जों माबोरै फांसे लाइफांनिफ्रायनो लेवा जाति मस्लि फांसे लाइफांनिफ्रायनो बुरजाथार एकदम 4 गुन 5 गुन 10 गुन गोबां फिथाइ मोननो हायो बेनि सायावसो जोंनि रायलायनायनि आयदाया स' जों भिडिअखौ आराम खालामनि दा जोङो लेवा जातिनि जोंनि बे लेवा जेरैबायदि भल जिंखा खांखिलर बेनिफ्राय लाव खुमब्रा थाइसुम बा थाइबें बेफोरबायदि लेवा जातिनि माखासे माने नेमखान्थि दङ बे नेमखान्थिफोरखौ मिथिब्ला जों बे 2G 3G 4G काटिं जेबो बुङो बे जोंनि दिनैनि आयदाया रायलायनायनि बे 3G काटिंखौ जों मोजाङै मिथिनो हागोन थारमाने फै डायग्रामाव नायबा मोजाङै मिथिगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला आंनि गोदान चेनेल लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम बेनो आरो बे दानिया डायग्रामाव नायनोसै दा बे डायग्रामाव नायबा मोजाङै मिथिगोन जोंनि बे जाबाय हा बे जाबाय बेगर रोदा बे बेगरनिफ्राय जा फार्स्ट गिबिसिन बे लेवाया ओंखारगोन बे लेवाया जाबाय 1G थारमाने G माने जेनेरेशन बेयो फार्स्ट जेनेरेशन बे गिबिसिन लेवाखौनो जोङो फार्स्ट जेनेरेशन बुङो दा बे फार्स्ट जेनेरेशनाव जायफोर बिबार ओंखारगोन बे बिबारा जोला बिबार बेफोर गासैबो दा बे जोला बिबाराव फिथाइ जाया नोंथांमोना नुनो मोनगोन
बेयो बारनानै आरो साननैसोनि उनाव सिरिलांफिनो। स' बेबायदि जाब्ला जिंगा दासि बेखौ बे होमबा जोङो बे फार्स्ट जेनेरेसननि थानिखौ 4-5 फुटनि सायाव नङाबा बिलाइखौबो खानजायो 1, 2, 3, 4, 5, 6 12 बिलाइयाव काटिं खालामनो थिनो सोरबा सोरबा बा नोंथाङा बांद्रायबो लाखिनो हायो जुदि सांआव होदोंब्लाथ' सां सायाव मानलानायनि उनाव दानना होनो हायो। स' काट खालामनो हायो। स' जोङो ओमफ्राय बेयाव जों काट खालामनानै होबाय। बेयो गैला दा बेयावनो काट खालामना होबाय। दा बेयाव काट खालामनानै होब्ला बे फार्स्ट जेनेरेसननिफ्राय दायो बिबारफ्राथ' सिरिलांबाय बेनिफ्राय मोनसे आरोबाव गोदान ओंखारगोन आरो बेबायदि बेयाव ओंखारगोन थानि। स' बे जे बे जों बे पिंकजों आखाइजों बेयो जाबाय जोंनि सेकेन्ड जेनेरेसन। बेखौनो जोङो सेकेन्ड जेनेरेसन बुङो। दा बे सेकेन्ड जेनेरेसनावबो दायो बिबार फैगोन। दा बेफोर बिबारफोरा बांसिनानो जोला जागोन आरो माखासेफोर जुबो फैगोन। दा जोला फैनायफोरा सिरिलांगोन आरो जेफोरा जु फैगोन जुफोरा बेयाव फिथाइ थायगोन। थारमाने सेकेन्ड जेनेरेसनाव जोङो एसे एनै फिथाइ मोननो हागौ बेबायदिनो। स' जेब्ला सेकेन्ड जेनेरेसनाबो खायफाया बुङो 12 गां बिलाइ जानायनि उनाव काटिं खालामना होनो हायो आरो नोंथाङा जुदि गोसोब्ला बांद्रायबो माबानो हायो जों लेवाजों खोथा। स' 3-4 फुटनि सायाव बे सेकेन्ड जेनेरेसनखौबो जोङो काट खालामना होनांगोन। दा बे सेकेन्ड जेनेरेसनाबो बेबायदि बारायलांबाय थागोन बिबार खोबबाय थागोन। स' जों बेयावबो काट खालामनानै होगोन। बेयाव काट खालामबाय बेखौबो बेयाव काट खालामनानै होबाय। दा बे बिलाइ ओंखारनाय जायगाखौ जोङो एसेब्लाबो लाखिनांगोन आरो दा जेब्ला जों जुदि बेयावनो काट खालामना होब्ला बेयाव जेबो माने नेक्स्ट आरो माबा ओंखारनायनि जायगा गैया जागोन। ओंखायनो बेबायदि 12टा बा 12 गां बिलाइ नङाबा 3-4 फुट गोजानाव हानानै होब्लाथ' बेयाव थाखागोन एसेबां गोजानसिम थाया बिलाइ ओंखारालाबा। स' बेयाव जों काट खालामनानै होबाय काट खालामबाय बेयाव काट खालामनानै होबाय। बेयाव काट खालामनानै होबा जोंनि आरोबाव बेनिफ्राय मोनसे आरो नेक्स्ट लेवा ओंखारगोन। नेक्स्ट लेवा ओंखारगोन बेनिफ्राय नेक्स्ट। दा बे जे बे जोंनि निलाजों जों आखिबाय बे लेवायानो जाबाय जोंनि 3G बा थार्ड जेनेरेसन। थारमाने गिबियाव ओंखारनायामोन फार्स्ट जेनेरेसन बेखौ काट खालामनानै होनायनि उनाव जेबे ओंखारबाय सेकेन्ड बेयो जाबाय सेकेन्ड। दा बेखौ काट खालामना होनायनि उनाव जेबे थामथि खेबाव ओंखारबाय बेयो जाबाय जोंनि 3G थार्ड जेनेरेसन। स' बेबाराव बे थार्ड जेनेरेसनाव जों जे बेखौ मोनसिगोन बेयाव गासैबो नङाबाबो मेक्सिमाम 9:1 बुंजायो। बेयाव गासैबो सब जोला जाजोबसिगोन बे बिबारा जोला बिबार। बेयाव जु जाजोबसिगोन सरि जु बिबार माने फिथाइ। थ' बेयावबो फिथाइ मोनगोन फिथाइ 9:1 सोरबा बुङो एकदमबारे गासैबो जाजोबो होननानै। स' गेजेर गेजेर मोनफा मोननै जोला बिबारबो फैनो हागौ नाथाय मेक्सिमामानो बेयो जु जागोन आरो। ओंखायनो बे थार्ड जेनेरेसननि लेवानिफ्राय जों जा जे बे
बिबार ओंखारगोन बेनिफ्राय जोङो गासैनिफ्रायबो फिथाइ मोनजोबसिगोन आरो स' बेखायनो 3G काटिं खालामब्ला बांद्राय गोबां बुरजा फिथाइ मोनो होननानै बुङो। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों। बुजि मोनाब्ला कमेन्टआव सों। थ' दिनैनि थाखाय बेखिनियानो।